उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों आसामनि गिबि मन्थ्रिया नेपानि 52थि बेचनि गिबि जोबथा ट्रेनिंनिफ्राय पासिं आउट पेरेडआव बाहागो लायो। दैज्लां बोथोर फैनायनि सिगांनो नांगोला बायजोबसिगोन। दिनै मिरु UPPL नि गाहाय नेहाथारि मानगोनां राजु कुमार नार्जारि आरो BTR नि मावफुं सोद्रोमा मुस्रि उखिल मुसाहारिनि नुजाथिनायाव कसुगाव ब्लकनिफ्राय BPF बिबानगिरि आरो हेफाजाब होग्रा बिथांमोना गासै 160 जन सोद्रोमाफोरा UPPL नि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै UPPL आव जयेन जाबाय। 14 नं चिरां दुवार बियाबनि आस्राबारि VCDC नि सिङाव थानाय मैखोम साथाम BPF नि खामानि मावग्रा सोद्रोमाफोरा BTR नि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथांखौ मोजां मोननानै मदद होफैदों। 32 नं भेरगाव आइजो जुथुम्माया 100 आइजोफोरजों सावरायलायनाय हाबाफारि खुंदों। बेहेरगामि गुदि बर' थुनलाइ आफादा 25 नबेम्बर खालारखालि खुंगा 23थि बोसोरारि गेवलां सावराय जथुम खुंनो लाहार फाहार खालामदों। सिपाझाराव सानै नाब्ल' सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनाय जुलि जानो नागिरनायाव नखरनिफोरा बैसोनि खोथा दं होनना जुलिखौ होबथानायाव सानैबो बिस मुलि जानानै जिउ नागारो। सिख्लाया 9 थाखोआव आरो सेंग्राया 11 थाखोआव फरायोमोन। दरंनि धुलायाव 28टा मोसौ खावना लांबाय थानाय ट्राकखौ हमना गामिनि रायजो राजाफोरा पुलिसनो गथायना होयो। ट्राकनि ड्राइभारा खारखोमादों होनना सुलुं मोननाय जादों। बेरगाव जिल्ला खाग्राबारियाव जाना थांनाय मोनसे जथुमाव आलासि महरै प्रतिभा ब्रह्मआ सा 100 आइजोफोरनि गेजेराव बुंदों प्रमदनि सासना BTR नि सान्थि जादों होनना। SBI बेंकआव सा 8,283 जननि लांदां जायगाखौ सुफुंनो हांख्राय बिलाइ नागिरदों। आरज बिलाइ लानाय जोबथा अक्ट'आ 7 दिसेम्बर। SSC पुलिस विभागाव सा 75,768 जननि लांदां जायगाखौ सुफुंनो हांख्राय बिलाइ नागिरदों। आरज बिलाइ होनाय जोबथा अक्ट'आ 28 दिसेम्बर। आसाम सरकारनि ग्रेड 3 आरो 4 नि सा 2,600 जननि साख्रिनि लांदां ओंखारदों। आरजलाइ बिलाइ लानाय जोबथा 29 दिसेम्बर। बर' हारिनिफ्राय पुलिस बिफानाव गोदानै बिबान मोननाय साथाम DSP फारियै बारदै बर', प्रिया बर' आरो ब्रेन्डन दैमारिया जानो हादों। गाहाय मन्त्रि मदिया राजस्थाननि जयपुराव रड श' खालामो। बे रड श'आव गोबां सुबुंफोरा हेफाजाब होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.